बारग' एनडिएफबि थाखाय सोरखौ बांसिन नोंथांमोननि थाखाय सानो होननानै सानो जेराव जे जों जुदि नोजोर होयोब्ला थांनाय समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया 17 बोसोर बिथांमोना सोरखार सालायलांबाय बेनि उनाव आथिखालनि प्रमद बर' बिथाङा 3 बोसोर दा सोरखार बिथाङा सालायबाय दा बेनि गेजेराव नोंथांमोनखौ सोर इम्परटेन्टसिन होदों होननानै सानो नोंथांमोननि समस्यानि बागै नोंथांमोननि जेंना जेंगोनानि बागै सोर सासे दैदेनगिरिया नोंथांमोननि थाखाय बे समाव नोंथांमोनखौ बे समाव खामानि मावनायाव हेफाजाब होदों होनना सानो थोंजों बुंनो थाङोबाथ' दिनै आवगोलनि जिथुनाखि सालायबोनाय हाग्रामा बिथां आरो दानि सालायनाय प्रमद बर' सार दा बेयाव फारागथिया जों थोंजों नायनो थाङोब्ला जों दिनै नुनो मोनो बै समाव बिराद भायलेन्स जाबोदों बिराद मानसि थैदों बै न'खरनिफ्राय बै न'खर आलासि जालायनो हायि बेफोरबायदि बिराद गाज्रि सिटुवेसन जादों आरो बेयाव कमिउनेल क्लेशबो जादों आरो बेवहाय जिनाखि थासारिया गाज्रि हिसाबै जोंनि जि एजुकेशननि जौगानांगौ लेभेल बेबो बे समावहाय बिदि जायाखै अनेक गाहायावमोन आरो स्पर्ट्सनि बिथिङावबो बियो जोबोद गाहायावमोन दा जिथुनाखि दानि गभर्नमेन्ट सालायनाय बिटिआर गभर्नमेन्टनि दानि जोंनि सिएम प्रमद बर' सारनि दैदेननाय दा बेखौ जों कम्पेयार खालामनानै नायोब्ला दानि गभर्नमेन्टआ मास बेटार जों बुंनो हायो मानो होनना बुङोब्ला दिनैहाय एजुकेशननि बेलायावबो बिथाङा दिनै गोसो होनानै मावगासिनो दं आरो स्पर्ट्सनि बिथिङावबो आरो मोनफ्रोमबो गामि जायफ्रा गरिब गुन्द्रा जायफ्रा फरायनो हाया बेफोरनि थाखायबो मोनसे सिन्थाधाराजों बिथाङा मोजां स्टेप आसनिफोर होगासिनो दं आरो दिनै एनडिएफबिनि सायावहाय बिथाङा खुब सिरियास मानो होनना बुङोब्ला दिनै बिथाङा बै समाव 2010निफ्रायनो बिथाङा एनडिएफबिजोंहाय ज'यैहाय मुभमेन्ट खालामबोनानै बिथाङा दिनै एनडिएफबिनि गासै दुखु जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ दा दिनै बिथांनि सायावनो जोङो फोथायनाया बांसिन दङ आरो बिथाङा एनडिएफबिनि सायावनो सिरियाससिन होननानै जों बुंनो हायो